दा फाइनालि आसाम स्टेटआव जब मेला एबा जब फेयार खालामदों आरो लोगोसे वाक-इन इन्टारभिउ जागोन। हेलौ लोगोफोर, बरायबाय बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दायो गोबां खोनागासिनो दङ, नोंथांमोना नुदों जानांगौ ससियेल मिडियायाव जे जब मेला जादों होननानै। दा बोरै जागोन आरो मा खालामनांगौ आरो मा डकुमेन्ट्स नांगौ आं नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ लाना फैदों। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो लोगोसे डाइरेक्ट जब होगोन ना होआ बेयाव मेनसन खालामनाय गैया। अब्लाबो नोंथांमोना मोनसे आपडेटखौ नायनो हागोन सोर होदों, अके। स' बिदिब्ला लोगोफोर जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव। नोंथांमोना जेब्लायबो जबनि आपडेट मोनबाय थाखायो। दा लोगोफोर जब मेला गोबां खोनादों आरो नोंथांमोनाबो नुबाय जानांगौ। दा बेखौनो आं नोंथांमोननि भिडिअ खालामबाय जाहाथे नोंथांमोननि गोनो गोथो जानायफ्रा खारो आरो नोंथांमोना डिटेल्सखौ मोननो हायो। आरो बे जब मेलाया बबेयाव जागोन, नोंथांमोननि इन्टारभिउआ, जों बेखौबो नायगोन। थ' बेखायनो जों थांसै फैदो मोनसे टुइट खालामनाय नायनोसै जेराव गासिबो डिटेल्सआ गैजोबाब्लाबो माखासे दङ, अके। स' बेयाव ओरैबायदि बुंदों लोगोफोर जानुवारि 4 आरो डिसेम्बर 23 एबा गाबोन बेनिफ्राय जानुवारि 4आवहाय मोनसे जब मेला जादों आरो डाइरेक्ट इन्टारभिउ होनो हागोन वाक-इन, अके। थ' जेरै जोङो वाक-इन इन्टारभिउ होयोना थिग बेबादिनो मोनसे इन्टारभिउ लागोन आरो बे एड्रेसा जाबाय गुवाहाटियाव रेहाबारियाव लोगोफोर डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिस दङ। बेयाव थांनानै नोंथांमोना गासैबो नोंनि डकुमेन्ट्सखौ लांफानांगोन, जेरेक्स कपि खालामनानै लोगोसे बाय'डाटा नोंथांमोना लांफानांगोन। थ' नोंनि CV एबा बाय'डाटा लांफानांगोन, बेनिफ्राय डकुमेन्ट्सखौ गासैखौबो सेल्फ एटेस्टेड होनानै लांफानांगौ आरो एक्सट्रा होनाय लोगो लोगो कम्पिउटार, बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट आरो एक्सपिरियेन्स दङबा नोंथांमोना मोजां चान्स मोनगोन। स' बेनिफ्राय ओरैबायदि बेयाव बुंनाय गैया जे डाइरेक्ट जब होगोन होननानै बुंनाय गैया, बेनिफ्राय जब होआबो होननाय गैया। जास्ट मोनसे जब मेला जागोन आरो नोंथांमोना ओरैबायदि चान्स मोननो हागौ जायफ्रा फार्स्ट जायो सेलेक्ट जायो नोंथांमोना साख्रिबो डाइरेक्ट मोननो हागौ, अके। थ' बेखायनो नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड दङ बाहागो लाहैनो हागोन बे गुवाहाटियाव थांनानै डिस्ट्रिक्ट एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव। डेटआ जाहैबाय 23 डिसेम्बर एबा गाबोननो मोनसे दङ, बेनिफ्राय जानुवारि 4आवबो दङ। टाइमा 10 AM निफ्राय 4 PM सिम आरो नोंथांमोननिया एड्रेसखौनो मिथिखाबाय, वाक-इन इन्टारभिउ जागोन, डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन आरो थ' नोंथांमोना डाइरेक्ट इन्टारभिउ होनांगौ, एग्जाम गैया बेयाव, डाइरेक्ट नोंथांमोना सोंनाय फिननाय होनांगोन आरो थ' फेस टु फेस इन्टारभिउ लानाय जायो वाक-इन इन्टारभिउआव। बेनिफ्राय फरायनाया 10 पासनिफ्रायनो हागोन। जायफ्रा 10 पास जाबाय HSLC पास जाबाय, बेनिफ्राय HS ग्रेजुवेट डिग्रि पास डिप्ल'मा दङ, गासैबो थांनो हागोन। थ' गासैबो थांनानै नोंथांमोना बाहागो लानो हागोन आरो जायफ्रा खाफाल दङ नोंथांमोननि साख्रिया जानोबो हागौ। बेखायनो लोगोफोर नोंथांमोना बाहागो लानो हागोन, मानोना बे आपडेटखौ होदों अफिसियेल टुइटाराव होखादों जे आसाम गभर्नमेन्टनियाव। थ' बे प्राइभेट नङा जानांगौ, बेखायनो बिथांमोना होदों। आरो लोगोसे प्राइभेटबो सोलिगासिनो दङ, प्राइभेटआ नोंथांमोननि गाव गावनि डिस्ट्रिक्टआवबो जानो हागौ। थ' नोंथांमोना नुदों जानांगौ, नाथाय बे गभर्नमेन्टनि आपडेट होनाय।